나 놓거나 예? 예? 놓거나 카나 Nếu mà năng của này bị có ma nằm lấy bù pin này bị có ma nằm lấy grill grill ang mga rin chale आजिखालि बर' हिनजावफोरा दख'ना दानायाव माबायदि बायनोबा माबा हर ओइ नै फाग्ला थुबायमोन थांनोबा हा जानानै मा जायोलाय बे जिखौलाय बोरैथो सोंनो हायो दख'ना होनदों बियो फेरि दख'नाहाय मोदोम गंसे आगर नाब्ले आगर फानगोन ना गानगोन बेखौ फानगोनबो गानगोनबो बेसेबां गांसेयाव 1800 वागाव गांसे होनदों बियो गासै तेर'खानसि नै सानै फैखायो माथो सानसे जाखो बेयो दा फै बिदिखौ नुसिगोनब्रा आं बानायबायबो ना भिडिअखौ